खुलुमबाय आं किलिकां ब्रह्म बड'लेण्ड बुब्लिनि जानानै बयखौबो बरायना लाबाय दिनै 31 जुलाइ 2024 नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि साना मानि थाखाय मिथिजायो एबा दिनैनि सानाव मा हाबाफारि फालिनाय जायो नोंथांमोननो फारि फारि बड'लेण्ड बुब्लिया फोरमायगोन दिनैनि सानखौ फ्रीडम फाइटार अमर शाहिद उधम सिंहनि रुंसारि सान महरै फालिनाय जायो उधम सिंहआ सासे मुंदांखा भारतारि बिग्रायारि आरो उदांस्रि सोमावसारगिरिमोन जाय ब्रिटिश फामुवारि खुंथायनिफ्राय भारतनि उदांस्रिनि सोमावसारनायाव मख'जाथाव बिफाव लादोंमोन थांनाय 1940 मायथाइनि 31 जुलाइयाव बिथांखौ एल्बार्ट फिरर पइन्टआ पेन्टभिलआ जोबथेसालियाव फासि होदोंमोन बेनिखायनो बोसोरफ्रोमबो भारत हादराव 31 जुलाइयाव बिथां अमर शाहिद उधम सिंहखौ मान होनो थाखाय फालिनाय जायो बेनि अनगायैबो दिनैनि सानखौ वर्ल्ड रेन्जार डे नेशनेल एभाकाडो डे आरो आनकमन इन्स्ट्रुमेन्ट एवारनेस डे महरै फालिनाय जायो नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि सानाव मा हाबाफारिजों मिथिजायो आरो मा हाबाफारिखौ फालिनाय जायो फोरमायबाय गोजोन्थों गोजोनथाव खौरां बाजाज बेग लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां क'क्राझार सोहोराव थानाय दावहारु अट' एजेन्सिया 22 जुलाइनिफ्राय 26 जुलाइसिम मनसुन ल'न एन्ड एक्सचेन्ज अफारनि खाबुफोर होगासिनो दं दावहारु अट' एजेन्सिनिफ्राय बायगिरि बिथांमोना 4,999 राङावनो ल'एस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाजाज बेग लानो हागोन नोंथांमोना क'क्राझार सोहोराव थानाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमजों लोगोसे कारिगाव फेस्टिभ आउटलेट आरो दतमा फेस्टिभ आउटलेट आरो भटगाव फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमाव होबाय थानाय मनसुन ल'न एन्ड एक्सचेन्ज अफाराव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाज बाइकखौ लांफैनो हागोन बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमाव बेनि अनगायैबो गोबां मोजां अफार लाबोदों बेफोर अफारफोरानो जाबाय जेरै गंनै हेलमेट फ्रि 5 लिटार पेट्रल फ्रि 95% ल'न फ्रि एजुअर गिफ्ट आरो गासिबो मडेलनि एक्सचेन्ज खाबुआ एभेलेबल जागोन आरोबाव मोनसे गुबुन मोजां खाबुआ जादों 500 रां होग्रोनानै गोसोबादि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन लोगोसे आबुङै मिथिबावनो थाखाय 6000399187 8822018193 जानबुं नाम्बारनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन